हाय लोगोफोर इसमें मोटिवेशनल बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय आसा खालाम बयबो मोजां दं लोगोफोर आंबोथ' सानसेसोनियावनो मोजां दं आरो ओमफ्राय आं दिनैहाय हाल जांख्रा जाहैनो होननानै लोगोफोरखौ नेबाय दं आरो दखानाव जिरायनानै ओमफ्राय दाबो फैयाखै ओमफ्राय दा फैबा थांनोसै आरो ओमफ्राय लामायाबो थांनांगौआ गोजानथार आरो ओमफ्राय आङो सर्टबाबो भिडिअबो एफा एफा लाना फैनोसै आरो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनहाबो आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दंबा नायलांबाय थाबानो जाबाय बिदिबा भिडिअखौ नै लोगोफोर हाजोजोब आरो नै फुंनि माखासेया थांबाय ओइ माखासे गायगासिनो दङ ओमफ्राय जा गोजान आरो न'निफ्राय जोङो दा फैगासिनो दङ नै दुब्लिबारि मोनफैबाय आरो सासे भिडिअ खालामगासिनो दङ जा सालबारि फैथारबाय जोङो गोजान जाथारो लामायाहाय माइ गायग्राफ्रा हनै दिनै हाल जांख्रा आरो जों हाल जांख्रा जानो फैदों माइ गायग्राफ्रा मेरलाथार हनै हाल जांख्रा मालिकआ नै नै जोंहा साहा लोंनो नागारबाय नै खुरि बायनो हाया बिस्रा ओंखायनो थालिर बिलाइसो लाना फैबाय दखानाव गैयाहाय दखानाव लागोन माइब्रा एवनाया नायदो एबाराव लाइयावसो रानो जोंना हालदै होनाय नोंसोरबो जा एवनानै रोंगौबा थाव एवलायदों सामब्रामबो होदों नामा माइ गायखांनानै फैफिनबाय जोंहानो सालबारि आयु मेंनानै थैनो नागिरबाय माथो थालांदों दसे जिरायलांसै नै लोगोफोर जोंहा खाजि मोनजाजेनबायानो बेनिफ्राय माने जायफोराहाय जेनेबा खाजिजोंहाय जौ होयो बिसोर लोंसिगोन आरो ओमफ्राय जौ लोङैफ्रा ओरैनो खाजि जाबाय बेनिफ्राय स्प्राइट दं आरो नै स्प्राइटखौ लोंसिगोन आरो जोङो नै जौ गोरान जांख्रायानो स्प्राइटसो मानसिफ्रानो जौ लोंग्रा गैया नालाय ओंखाम जानोसैलायनाय जाया दाना